गोजोन मोनाबिलि सासेबाव बाट इसोर लांनाय आरो मानसि बुथारनाय गोबां फारागथि थायो रायजो राजाफोर इसोर लांनाय आरो मानसि बुथारनाय बे बिराद फारागथि थायो दिनै जोंहा डक्टर राहुल बसुमतारीखौ खास्रि बिस्रियै जरहाटआव बेखौ बुथारबाय आरो बे बुथारगिरिखौ मोननो हादों आरो दिनै क'क्राझारनि बिसमुरि बा रायजामफैयाव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंना मादों बेखौ जों मोनस'नो हायाखै रायजो राजाफोर गोबां दुखुनांथाव बाथ्रा बे बाथ्राया आरो बर' हारिनि गेजेराव आइजो माहारिया बेबायदि थासारियाव थैबाय थानायखौ जों गोबां नुनो मोनबोदों मानि थाखाय बे जाथाया जागासिनो दङ गले गले गोबां दुखुनांथाव बाथ्रा दिनै सासे मानसियानो डक्टर राहुल बसुमतारी ओरैबायदि माने बलद ओरैबायदि माने खाट्टा माने स्ट्रं पारसन बे बुथारगिरिखौ नाय आरो नैबे बुथार जानायखौ नाय बिनि सावगारिखौ नाय आरो बिनि बिमा बिफानि बाथ्रा बुंनाय मथे बेखौ बेबायदि सासे सुबुङा बुथारनो हानाया गोबां गोब्राब आरो हानाय नङा बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों अब्ला बे मानसिया हारसिङै माब्लाबा बेखौ बुथारनो हायाखै जानांगौ आरो दिनै निउस मिडियायाव सोङो मानि थाखाय बुथारदों होनना मूर कारणे बेया काम करेছে तार कारणे मारिছে मूर उपराव बेया काम करेছে तार कारणे मारिছে खौ गाज्रि खामानि मावदों आंनि सायाव गाज्रि खामानि मावदों बिनि थाखायनो आं बेखौ बुथारदों बेबायदि बाथ्रा बुङो आरो मानि थाखाय बुथारदों होननानै आरो सोंबावबा फिननाय होआ बियो We want justice for Dr. राहुल बसुमतारी आङो मोनसे सिगाङावबो मोनसे भिडिअ होदोंमोन दा आं बिराद दुखुनांथाव बेखौसो फोरमायो जे बे बिसमुरि रायजामफैयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थाङो बेखौ दासिमबो पस्टमर्टम खालामबाथ' मिथिगोन नङा होमबा जोंनि बर' रायजो राजानि माब्लाबाबो हारसिङै दाबेराय आरो गुबुन जाथिफ्रा नोंखौ इस्तेमाल खालामनो थाखाय गोबां नाजागोन आरो बै नाजानायनि गेजेराव नोंथांमोनहा बेखौ सिनायनो मोननांगोन नोंखौ बेरायनो लांफ्लागोन आरो बिनि गेजेराव नोंखौ जिनाहारि खालामनानै बा माबा मोनसे खालामनानै नोंखौ बुथारगोन बिनिखायनो आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जानला मानला रं नाम्बार जानायखौ दाबो नोंथांमोना एसे गारदो मिथिबायना दायो बे जुगावहाय रं नाम्बार जानाय सम गैलिया रं नाम्बार जानाय सम गैलिया बेबा सोरनि न'खरनिमोन आंथ' माखासे फेसबुकआव आरो आंनो सासे मानसिया पिक्सारखौ हरबाय आरो खोन्थाहरबाय बिसमुरि रायजामफैयाव जादों आरो निउसाव नुबाय गोबां मानो बुथार जानायल' सेंग्रा मानसिबाबो बुथार जानाय आरो हिनजाव मानसिबाबो जिनाहारि खालामनानै बुथार जानाय बा सोरबाबा दैयाव थब्ल'नानै थैनाय बेफोर सामाजिक माब्रै जाथावना बिराद दुखुनांथाव रायजो राजाफोर जों रायजो राजाफ्रा एसे थियारि जानांसिगोन बेफोरनि सायावहाय जों गोबांनि माखासे सुबुंफ्राबो बेफोरबायदिनि सायावहाय इनभल्भ जानानै दं जानांगौ जायनि जाहोनाव बेफोरबायदि खामानिखौ मावनो हादों जों गासिबो रायजो राजाफ्रा स्टेन्ड जा बिनि सायाव गसंथे नैबे डक्टर राहुल बसुमतारीनि न्याय मोनजासिम जों बयबो गसंनांगोन रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो गोसो गोरबोनिफ्राय We want justice for Dr. राहुल बसुमतारी ससियेल मिडियायाव फुरा भाइरेल खालामबाय था आरो माखासे निउस चेनेलफोरखौ एसेबां जोंनि बे माखासे उदालगुरियाव धरना होनायफोरखौ नुनानै बिथांमोना मानो निउस चेनेलफ्राव होआ एसेबां गोबां सेटेलाइट निउस चेनेल गैयिफ्रासो होगासिनो दङ जाय फेसबुक पेज बा इउटिउब चेनेलाव थानाय बाट सेटेलाइटआव थानाय निउस चेनेलफ्रा मानो होआखै बिनि थाखायनो जोंनो नांगौ बै सेटेलाइट निउस चेनेल मोननायावहाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामनांगोन दिनै जोङो 17 बोसोर जोंनि बर' रायजो राजाफ्रा सासन खुंबोबाय बिटिएडिखौ दिनै जों दासिमबो
टिभि चेनेल मोनबोआखै निउस चेनेल दासिमबो मोनबोआखै गोबां दुखुनांथाव बाथ्रा रेडिअ चेनेल दंब्लाबो बर' हारिनि मोनसे गोख्रों थासारियाव थानाय बा बर' हारिनि बिटिजों कन्ट्रल खालामजानाय बिदि गैया क'क्राझाराव आं नुदों क'क्राझारावनो मोननै आं नुनो मोनदों बेयाव थांदोंमोन बाट बेवहाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा येस नंगौ माखासे फेसिलिटिस थानानै जे आरजे प्रबिन नोंथांमोनखौ गोजोन हर जासिहरनाय थाबाय खुलुमबाय रायजो राजा